लोगोफोर कामाख्या थांगासिनो माने बासाव गाखोबाय आरोना ससे गारिजों थांनांगौ आरोना 20 थाखा ना 15 थाखा लायो बासाव गाखोबाय कामाख्या मोनहैसिगोन आरोना जों मोनफैबाय आरोना जों कामाख्या मन्दिरखौ लोगोफोर नै नायदो गेटआ ओरैबायदि वाव थाबायलांगासिनो आरोना जोङो लोगोफोर कलेजनि लामा लासै हा कलेजनि लामा है इमान गोजान मन्दिरा इमान गोजाननो माने आधा घन्टासो लागोन जों आरोना थाबायनानै थांबा नै इनिफ्राय दै गबोयो इमान गोजान आं मिथियामोन आरोना गेटआ ओमफ्राय बाब लामा थांगासिनो जोङो थ' दा मन्दिरखौ नुहैबा माने खोन्थानोसै नायलांबाय था थौलै मा दावराव नोंसोरलाय दा लाफै फैनानै थौ खालि फटक साला नुग्राफोर गाजानाव दंलै बायाव मा नैनिफ्राय बारा गोजान नङा बेरायनांगौलै सेंग्रा समावनो लागाय दस्राबो जानो ना मा जों नुयोब्रा बेफोरनि फाग्लासो बिल्डिंल' नुखायो कामाख्या नुफेराखैमोन दिनैसो नुसिगोन आं बाला सिवा गोबावनि उनाव बाब जोनोमनिफ्रायनो बेरायफेरनो मोनि मानसि मा होनो आरो बेरायफेरनाय मानसि गोजानाव ओइ हाजोखौ जा मोजां नुदों नै गाज्जा नुदों हाजोखौ बोख'नाया खम दामि मबाइल नालाय उफ्रा दस्राबो जानो नामा हाजोआ नै ओरैबो न' दं बिल्डिं हाजो माने मन्दिरानो हाजो सिङावसो नालाय हाजो बारियावसो मन्दिरानो कामाख्या मन्दिराव माखौ बेखौ नेनो होन्दों नामा हा बिथु नोंगौ नङा दे बिनानै लाखा मा नांगौ हा दुगैयाबा बिया नामा मा दुगैयो बिलाय है दुगैलायनाङा मन्दिराव हाबनाया बोरैबानो जायो थु हिन्जाव नांगौ होन्दों नामा हिन्जाव नांगौ नै बिथांनो औ दा बिनानै ला मोनगोन मोनसे बे गारिखौ खिन्थु फसायबायला माबायावसो भिडिअ'आवसो नुलाबाय थायोमोन आं दिनै मोगथाङाव नुबाय आरोना क्रेजार 8 स्ट्राइक मोजांलै खिन्थु डेन्जार ना गारिया बाला मा होनदों फट' साफायनाया साफायबाय थालाय मोजां नुदोंथ' लकेसना इयावनो मोजांनो नै माथो दै गग्रा दंलायो बाव नै दै गयिजों दैयानो बबेयावनो फैखायो फाग्ला हाजो गोजाबा जायगायानो मेंग्लिजोब्बाय बाला मा बुस्थुलाय बे रायजोफोर गाजाथ' हारा गोजा माने गोदोनि आबै आबौमोन थैलाबायनाया नामा दे खोन्था बिसोरमोन आरो फट' साफाय आंसैलाय नैबेयाव मा नांगोन जायगाखौ मेंबायलाय आला हाजो गोजा मेंजोब्बायलै लोगोफोर फाग्लासो नोगोद गोजौ लामायानो गिदिंलिसो फाग्ला आरो दावखोफिनलायबाय जों मोनथारसिगोन र' बालाखौ चलो वाव नायदो लोगोफोर माबायदि भिउस गायो गोजौनिफ्राय जों माने मन्दिरखौनो मोनहैबावाखै आरोना बेनिफ्राय भिउस लाहरबाय बा माने जों सिरिजों थांसै आरोना लामाजों गोजानद्राय जाहैदों ओमफ्राय जों गाखोलांसिगोन बेजों गाखोबा एसे खाथि जायो आरोना 10 मिनिटसोल' लानो हागौ होनदों ओमफ्राय गाखोलांसै
Ebar मेंबाय जोङो दसे फट' शुट लालाबायबाय जिरायनानै ओइ नै फट' शुट लागासिनो बिसोरो थांसै हा थांसै थांसैनोलै आबाना दसे जिरायदोंमोन जों इयाव फट' शुट लादोंमोन साबायखांबाय थांसै आरोना उफ थांबावनोसै दावखोलांबावनोसै थांबावनांगौलै गोजानथार बाला थ'द' ए बागो जल्दी बागो मानसियानो मानसिलै फाग्लासो बिदि बा wow नायदो गाखोनांगौ दंबावो आरोना गाखोनांगौ इउटुबार फैदों माने मिडिया फैदों इयाव फाग्ला मानसिखालै आयु लामायानो मानसियानो गोजा आरोना वाव दिनैसो फैफेरनाय खोथा फाग्ला जागोनलै गोजौआव थांथारसै जोङो माने दामग्राफोर इयाव माने मिडिया फैनो नागिरदों आरोना मिडिया सोर फैगोनथाय मिथिया मिडिया फैदों फट' साफायग्रा भिडिअ बानायग्रा फैदों ओमफ्राय जों दायो नै गाखोलांसै जों बै गाखोलांसै आरोना सिरिजों ओमफ्राय दा चिफ मिनिस्टार जाबा माबायदि माबा जायो मान सनमान ओइनो खोमालै आं नुस्लाबैनो नङा आं मिथियालै आं केमेराखौ थिखोनोसै ओइ फैगौ आरोना एबार ओइ उसासियाब्रा उसासिया आयौ आं नुवाखैनो दा भिडिअ'सो बानायबायलाय जायखिया आं नुग्रा लोगोफोरा मागोनसो खोन्थाहरबानो जाबाय फंबायनाव जायखिया भिडिअ'ल'सो बानायदां गैलै बबे आयौ उसासियालै उनावसो दं सिगाङावसो दं बासआ गैला बबे सासेलाय मानसि नुवाखैथारा नुवानो बा आंथ' फाथा गैया भिडिअ'ल'सो बानायदां स्क्रिनाव नुदों बै नामा लोगोफोर नै जों दायो माबा जानोसै आरोना दा मा ओरै जालागासिनो आसिफोरा बिथाङा जाबाय बिथांमोनाबो जागासिनो हायासे राबनटु मानि हिसाब जानायफ्राव दा मा होनदों जानोसै आरोना आंबो माने ओंखाम आरोना बे मन्दिराव फैबा मोनजाखायो बेखौ जानोसै मा जाग्रा लानोसै जाखांनानै ओंखारबाय आरोना बेयाव थोरसि लानांगौ मिथिबाय ओइ आं मोननैसो लानोसै थोरसि लानांगौ बेयाव रायबाय हा फटक लानो मोना जाहैदों इयाव फटक लानो नागिरदोंमोन माने नै ओइ माबा ओइ शिब मन्दिर ओइ माबा शिबनि मबाइलजों मोननैसो नै सिङाव इदि आरोना नै मबाइलजों मोननैसो लाना हो थाब फट' लायो नै बिथाङा फट' खेबना गोजौआव गाखोगासिनो जोङो थांगासिनो गोजौआव आरो गोजौआव बिराद दंबावो आरोना थांगासिनो नै बिराद मानसि दासो जानानै उदैया जायाखैमोन ना जोङो जेबो दासो जानानै सान्थि मोनासिगोन 3टा जासिगोन 3टा जाबायानो होनजायो हाबबोबाय आरोना नै सिङाव आयौ लामायानो गेदा गिदिरथारलै हा मन्दिर थौ गायावसो होनबालाय जाम्बा बे गोजौसो
coba sungsin dah kan ini saya real mundir ke orang ni ada apa? Alah, ikan. Mar kopi le. Hah? Kopi ar na yau na dong kembali. Wow, dasu topsiखौ नुहांदों. Finally लोगोफोर नै मोनफैमारबाय आरो ना. नै ha खनानि ओइ गोजौनिया खनानि सनानि ना ओइ त्रितला ना ओमफ्राय नों मा फैगोन ना फैला फैगोन ओइ गोजौनिया माने सनानि आरो ना ओइयो लाबाय वाव दिनैसो नुफुंगारबाय थुदु हाबैसै सिगां गोलैगोन दे सां नै हाबग्राया लामा बे आरो ना एकदम मोनफैबाय जोङो जेन थेन खस्थ' मस्थ' हा नै फार्स्ट टिकेटखौनो लाना नै आरो ना ओइ बरदो एकदमबारे माबाया बेनो आरो ना रियेल मन्दिरा ओमफ्राय जों हाबा आरो ना मन्दिर सिङाव जों माने सानिफ्रायनो भिडिअ बानायबाय ओइ तनन ओइ नोंखौ फट' साफायनो नागिरबाय जों दसे इयाव फट' साफायलि गद थांसै जागोन दे बे सासेया माने इयावनो थाखायो आरो ना इयो खामानि मावबाय थायो इयावनो कम्पिउटारनि टिकेट दाननायनि खामानि मावबाय थायो लोगो दंखायो नोंथांमोना फैबा खोन्थाबानो जाबाय फन हरगोन बेनो आरो ना कामाख्या मन्दिरा होद आंखौ साफायला फट' साफायगासिनो इसोरो गावसोरल' ओमफ्राय आंखौ साफायला गावसोरल' साफायगासिनो बे साफायला नोंसोरल' लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब बानायनायदो आरो मा होनबावनो आरो सापर्ट खालामदो एसे नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो ना जाय नुवाखै नायनानै लादो नै गोजाम जाबाय एसे मन्दिरा फाइनालि लोगोफोर दिनै मोनफैमारबाय कामाख्या मन्दिर